गिबियावनो गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्सुअलि दिनैहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'खराव जेब्ला जों बर'नि समाव गिबि दावहा जाजेननाय माने बै समावहाय जों बर' उदांस्रिनि थाखाय उदां हादोरनि थाखाय जायफ्रा रेप खालामजानाय जेला जों बर' दावहा नांजेनदोंमोन बे समावहाय दावहा नांनायावहाय जों बर' आइजोफोर गोबां आइजोफोर रेप जादोंमोन। दिनै बिथांमोनखौ दिनैहाय आं सावगारिखौ दिनैहाय पिक्सारखौ होनो हानाय नंला। दिनैहाय बिथांमोननिनो दिनै बिथांमोनखौ बरायदों बा बिथांमोननो मान सनमान बा माबा मोनसे होनायखौ दिनैहाय नुनो मोनदों। थ' दिनैहाय बिथां दावराव देख्रेब सारा मा फोरमायदों जों बेखौनो एसे दान्दिसे नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानो। मुसाहारि दख'नाखौ होनो होननानै जोङो थिग खालामनाय जादों। सासेयाथ' आंनो अमर सिं ब्रह्म दस्रा गावनि अफिसियेल खामानियाव थांबाय बियो। बेथ' दुखुनांथाव जाथायखा बुंखा बादि माने जाथाया जोंनि बयनिबो बर' हारिनि बिखा बिख्लोआव बयनावबो नांनानै दङ। बेखौ बावा जेब्लानो जोङो बुंखानि बाथ्रा खोथा गोसाङो खायसेब मोनो बिखा खायसेब जोंनि बुंखा गामिनि बिथांमोनखौ आं नाम गाबज्रिनोसै साफा साफा जयै फैनानै जाथिनिफ्राय गसंफैयो। बिखाव नांखायो बिखाव गाबखाङो नाम गाबज्रिनाय लोगो लोगो जयै थाबायबोदों। बुंखाया जोंनि सुनिला बाला बसुमतारी, बिफा हेमन्त बसुमतारी, थरलि बसुमतारी, ललिता बसुमतारी, सुभा बसुमतारी, जयमती नार्जारी, देबला बसुमतारी, प्रमिला बसुमतारी, अलदे बसुमतारी, आबे बसुमतारी, दुब्रि बसुमतारी। दख'ना गोबां हरबाय बे खोब दुखुनांथाव न'खरनि मानसि बिखायाव गावदों गावनो बिखा थानाङाखै बयबो गाबखागोन दुखुनांथावा साबाबिखा। दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों आं बेखौ माने सानदों जोंखौ मोनसे थुलुंगा होनांबाय जे नोंसोरो रावबो जोंनि आन्दलन समाव बिथिं जानाय जेसेबांखि आइजो जाया मानो बा जेसेबांखि हौवाफोर जाया मानो जिखि भिक्टिम लेभेलनि भिक्टिमफोर जाया मानो बिसोरखौ नोंसोर दाबाव सनमान हो। बे बाथ्राखौ दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ गावनि सिमां गेजेरजों थुलुंगा लांबाय होननानै आं दिनै सानो। दा जोङो मोनसे इन्सपिरेसन मोनबाय। दा दिनै बुंखावल' गेंग्रेब जायाखै, दा दस्रायावबो जादों, बागमारायाव जादों। बागमारायाव 1990 सननि 10 मेयाव जादों जेब्ला बड'फानि बेयाव श्राद्ध जागासिनो दंमोन। बे समाव आसामनि चिफ मिनिस्टार माने मन्थ'आ बेखौ गोसाङो सनमान नांगौ। बिसोर अरायबो सनमान व्यक्ति बिसोरो गोजौ दं बिसोरो ओंखायनो जों बिसोरनोबो सनमान होगोन होननानै जों अलरेडि सावरायखानाय जाबाय। जोङो आब'जों सावरायदों आरो नैबे आगोलनि बड'फानि जायनाखि मावसोम हान्जानि मावथिफोर बै समनि दा बिसोरबो ज' जानानै सावरायदों जे जों बिसोरनोबो सनमान होगोन बाथ्राखौ बुंदों। आरो बिनिफ्राय गायदे हेलेनामोन गावथार जाबाय। बिसोरबो जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव, बिसोरबो जों होनांगौ। दा बेखौबो होगोन होननानै जों सावरायदों। आरो बिनिफ्राय जायगा बिदिनो रेप जानाय दङ जों बिसोरखौ नागिरनानै जोङो सनमान होगोन बे बाथ्राखौ जों सावरायनानै थिग खालामनाय जाबाय। मथामथि बड'फाया जे सिमाङाव थाखाय दख'ना गांफां बाहायनाय खोथा बुंदों बे जोंखौ बिराद मोनसे थुलुंगा होबाय। जावरिखांनायनि जांख्रिखांनायनि मोनसे थुलुंगा जों जाहाथे संग्राम समाव भिक्टिम जानायफोर दङ बेखौ जाहाथे रावबो बावा, बिसोर जाहाथे बयबो सनमान होयो, बिसोर जाहाथे गोजौ मासियाव जाहाथे दोनो। दा बे बाथ्राखौ दिनै बयखौबो गोसोआव होफिनबाय आं बेखौ दिनै सानो। ओमफ्राय लोगोसे बुंखानि खेथ्रआव उपेन्द्रआ मानो आंखौ सिमाङाव नुजाफैया बे बाथ्राखौ आं एसे बुंनो सानदों। मोनसे लिंक थानाय बायदि मोनदों आङो। जेल जायो 7 जानुवारियाव, बिनि सिगां डिसेम्बरनि 1 तारिखनिफ्रायनो आं बुंखा गामिनि सोमोन्दै आं क'क्राझारनि डेपुटि कमिशनारनो आं लिरनो हादों। बे जायगाया खोब बे जायगायाव माने 1988नि जानुवारि दाननि 25 आरो 27 जानुवारियाव 10 जन आइजोफोर खालामलांदों। आरो बिनि थाखाय गुवाहाटि हाइकर्टआ सिबिआइ इनकुवारिबो खालामदों। आरो गुवाहाटि हाइकर्टआ क'क्राझारनि एसपि आर.सि. थायरखौ सासपेन्ड खालामदों। आरो क'क्राझारनि आइसि तारानाथ फुकन बेखौ सासपेन्ड खालामदों। आरो सासे पुलिस कनस्टेबल बेखौ सासपेन्ड खालामदों। आरो लोगोसे गुवाहाटि हाइकर्टआ बे भिक्टिम आइजोफोरनो क्षतिपुरन होनांगौ होननानै 25,000 26,000 होनायनि आसाम सरकारनो आसाम सरकारबो डिसि महोदयाबो माने सनमान होनानै मोनसे
जिउ खांनाय राहा होनांगौ आं बेखौ बुजिबाय दं मानोना जोंनि गेजेराव दा माने बांसिन राजनिथि सोलिलायो गोरिबखौ जोङो नायनो रोङा जोङो गोरिबखौ बावनानै थायो राजनिथि माने गुरुत्व लालायनानै नैबे उमुग राजनिथि नैबे उमुग राजनिथि बेजों हयथ' गोरिबा बेखायनो गोरिबा गोरिबखा आरो बुंखानाय आइजोफ्रा जिथु माने जोंनि आन्दलन बिक्रि जानाय बेखायनो बिसोरनो माबा मोनसे होननानै जोङो दिसिसन आंनि रिकुवेस्ट बादियै बिथाङा बे बुंखानि जेसेबां दुखुथिया आइजोफोर दङ बे स्किम दा बिसोर मान्थलि 1200 मोनो नामा 1200 रां बिसोरो मोनगोन दा आं सानो आं बेबायदि मावफुबाय थानाय समावनो आंखौ थुलुंगानाय हिसाबै मोजां मोननाय हिसाबै हयथ' सिमाङाव बे आंखौ सोरफ्रादिं जानो हागौ आं सानदों जे आंनोबो आंनि खाथियाव लिंबो बुंखानाय आइजोफोरनो आं दख'ना गोबां बागोन होगोन होननाय बाथ्राया हयथ' आंनि बुंखानाय आइजोफोरखौ आङो सहाय होबाय बे सहायनाय मोनसे निस्सय लिंक दं आं साननानै आं लादों नोंथांमोना गासैबो खोनाबाय जानांगौ दा जों बिथां दावराव देख्रेब सारा मा फोरमायदों आरो मा बुंदों बिथां जायफ्रा दिनै आइजो गोबां आइजोफोर रेप जादोंमोन दिनै बिथांमोननिनो बारैनो गोबां बाथ्रा बुंलांबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारि।